हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दायो जाबाय लोगोफोर दैज्लां बोथोर आरो बे दैज्लां बोथोरावहाय माने माब्लाबा सान्दुं माब्लाबा अखा माब्लाबा बारहुंखा माब्लाबा सारअन्थाइ माब्लाबा बायदि बायदि आरोना बे अखानि बोथोरावहा बे दैज्लांनि बोथोरावहा माने बेबायदिनो माब्लाबा सान्दुं माब्लाबा अखा जाखागोनखा आरो ओंखायनो बे अखानि बोथोरब्लाबो बे सान्दुंनि बोथोरब्लाबो जोङो माने दुब्लियाव थांथारनांगोन खामानि मावथारनो नांगोन माइ गायथारनांगोन जोङो बायदि बायदि खामानि मावथारनांगोन आरोना नङाब्ला सोलिनाय नङा नङाब्ला जानाय नङा ओंखायनो बे खामानि मावनाय समावहाय माने बोथिसे ओंखाम गोजां गोग्गोमै मोनजायोब्ला जोबोद गोजोननाय मोनो आरो नङा होमबा लोगोफोर बे खामानि मावनाय समावहा बोथिसे गोग्गोमै ओंखाम गोजां मोनजायोब्ला माने बिराद गोजोननाय मोनो आरो खामानिखौ मावबाय थानो हानाय जायो आरो नङा होमबा लोगोफोर माने बोलो मोनो देहायाव जोस मोनो बेफोरबायदि खोथा आरोना ओंखायनो बे खामानि मावनाय समावहा माजों मा बाथोनजों बा मा मैगंजों मा भाजाजों जायोब्ला देहाखौ एसे बोलो मोनगोन खामानि मावनो गोहो मोनगोन बेखौ साननानै आङो मैया हराव ओरैबायदि मोनसे जिनिस नामायदो आरोना मैया हराव ओरैबायदि मोनसे जिनिस नामायदो जाय जिनिसखौनोखि बलानाव नामायदो हाखराव नामायदो फुख्रियाव नामायदो बैथिं बार सिंथिं नामायदो बैथिं हाग्रा जिंथिं नामायदो बै हाखर जिंथिं नामायदो बै फुख्रि जिंथिं नामायदो जेरावबो गैया बे जिनिसा मा नोंथांमोना बेखौथ' मिथियाखै जानो हागौ बे जिनिसानो जाबाय नै बे जिनिसानो जाबाय खांख्राइ लोगोफोर आं जाय जिनिसखौ हाखराव फुख्रियाव बैथिं बलानाव बैथिं दुब्लियाव नामायहैनाय बे जिनिसानो जाबाय नै खांख्राइखौ नामायनानै बिराद हालाय हाफाय जाबाय आरो लोगोफोर बिराद गेर खांख्राइ मोनबोदों आङो बिराद बुरजा खांख्राइ मोनबोदों बे खांख्राइजों दिनै बोथिसे गोग्गोम जानानै माने दुब्लियाव खामानि मावनो थांगोन आरोना आलि होनो थांगोन आरो बायदिसिना खामानि दं दुब्लियाव ओंखायनो नैबे खांख्राइजों बोथिसे जानानैहै बाथोन बनायना जागोन आरो बे बाथोनखौ आं बोरै बनायनांगौ नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ ना लोगोफोर नै खांख्राइ आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा खांख्राइयाहै खैथा आथिं थायो नोंथांमोना एसे कमेन्टआव खोथाहर खांख्राइयाव गासै खैथा आथिं थायो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोथाहर आं खांख्राइखौ आथिंखौ आं मिथिजोबखाबाय खैथा दङ बेवहा आरो नोंथांमोननि बादिब्ला खैथा खांख्राइनि आथिङा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोथाहर आरो नै आं खांख्राइ मोनबोदों नै बेसेबां खांख्राइ मोनबोदों आरो मानैसो दहाय फुङाव जाबावबाय आरो मैयाबो जाबावबाय आरो बे मानैसोखौ आं दिनै मोनसे मोजां बाथोन बानायनानै नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आरो भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै एसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर नै फैदो बिदिब्ला जों दिनैनि ब्लगखौ जागायदिनि नै बेलाय खांख्राइ बेलाय पुरा ताजा खांख्राइ नै हमनानै लाबोदों आं दुब्लिनिफ्राय नै बिराद खांख्राइ मोनो जोंथिं बेयाव एसे खस्थ' खालामनानै नागिरनांगोन आरो ना नागिरनांगोन आरो खस्थ' खालामनानै नै बेखिनि खांख्राइखौ मोनबोदों आरो मोनसे मोजां बाथोन बानायगोन आरो ना नायलांबाय थादो खांख्राइखौ बेबायदि खालामना लानांगौ फार्स्टआवनो आथेंखौ सेफायनानै गारना लानांगौ आरो बेबायदि खालामनानै एवनो नांगौ आरो बेबायदि सावनानैहै बानायोबा सबसे मोजां जायो नाथाय जों दा आङो दायो एवनानैसो बानायगोन आरो ना माने एवनानै देगोन आरो नै बेफोरबायदि आथिं गारना लानांगौ आरो नै खांख्राइ आथिं गारनाया बिथिं मस्ला मस्लि रेडि खालामना लानांगोन मानोना बेखौ एवनानैसो बानायनाय जागोन खावनायाथ' साबसिन जायो नाथाय आं खावबाय थानो बाबाय आरो दायो एवनानैसो बानायनो सानबाय आरो खांख्राइया मोननै रोखोमनि मोनसेया जाबाय जामुनि खांख्राइ आरो मोनसेया जाबाय लकेल नै बेफोरबायदि रेडि खालामना लानाय जाबाय आरो लोगोफोर माने मोनसे सल' बायदि खोथा बुंनि आरोना सल' बायदियानो जायो फ्राय माने खोब गोलोमबायबो आरो नै माने मोनसे खोथा आरोना खांख्राइनि सायावनो माने बे दैज्लां बोथोरावहाय माने
दुब्लियावहा आबादारिफोराहाय दैखौ सेज्लायगोन आरो ना दैखौ सेज्लायगोन सोरनिबा दुब्लिनि दैखौ सोरबा थारमाने लानानै थाङो आरो ना माबायदि लानानै थाङो माने बै दुब्लि आलि होआ होमबा आलि बै दुब्लियावहा आलि होयो बै आलिखौहाय माने जायहा दै गैया जागोन आरो ना जायनि दुब्लियाव दै गैया जागोन बै मानसियाहाय माने मा खालामगोन सिरि सिरि गुबुननि दुब्लिनिफ्रायहाय माने सिरि सिरि गुबुननि दुब्लिनिफ्राय सिरि सिरि बै लुरुगनजों थुफ्लंनानै माने दैखौ सिंथिं फलंना गारबोगोन माने खांख्राइनि गुरुं होनना सानथों ओरैबायदि खालामना गारबोयो आरो ना सिखाव खालामो आरो खांख्राइनि गुरुंथिं दैया ज' जेब्ला थांनानै हरसे थांनानै दैया जेब्ला रानगोन अब्ला बै मानसिया फैगोन बै गिरिलाहा फैगोन फैनानै नुफैयोब्ला हे जोंहानि दुब्लिनि बै दैया मा जाखो अब्ला बेवहायनो गोबां माने सावरायनाय गोबां बाथ्रा ओंखारगोन माने सोरबा बुंगोन बै खांख्राइनि गुरुंथिं दैया बारलांबाय खोमा बै खांख्राइनि गुरुंथिंसो दैया थांनानै थांजोब्बाय खोमा ओरै होननानै गोबां बेले बेजे खोथाफोरा ओंखारगोन माने खांख्राइखौसो नाम होयो आरो ना सोरबा सिखाव खालामबाय खांख्राइखौसो नाम होयो लोगो खांख्राइनिसो नाम जाबाय खांख्राइनिसो गाज्रि गुन माबा खालामनाय जाबाय आरो ना सिखावा नाथाय मानसियानो दैखौ सिरि सिरि लुरुगनजों थुफ्लंनानै खांख्राइनिसो लास्टाव नाम होयो आरो ना दायनिगिरिया लास्टाव मानसियानो खांख्राइया जेब्लाबो नङा लोगोफोर आरो खांख्राइखौ बेबायदि जिरना लानांगौ आरो बेबायदि जिरना लानांगौ गिबियावनो वाव दायो रेडि खालामनोसै नै आरो लोगोफोर आं खांख्राइखौ बै दुब्लिनिफ्रायनो हमना लाबोदो दै लोगोफोर बै दुब्लिनिफ्राय बेवहा मोनसे हाखर दङ आरो ना बै हाखरनि जिं नागिरनानै लाना फैदों आरो ना बिराद ओंखारना दङमोन हरावहाय माने खमसे खम 8टासो बाजायाव नागिरनांगौ आरो ना बेबायदि नागिरनानै हमनो नांगौ जुदि खांख्राइ जानो गोसोब्ला हरनि 8टासो बाजायाव ओंखारनानै हमनो नांगौ माने जाय समाव हास्रि जागोन आरो ना बै समावनो खांख्राइफ्रा ओंखारो आरो ना गुदुंनिफ्राय ओंखारो आरो बै हास्रि समावनो आङो माने सिरि थांनानै मानैसो हमना लाबोबाय आरो माने गावनि जानो लुबैनायखौ सुफुंनो थाखाय हमना लाबोनानै आं एवनानै बाथोन देना जानोसै आरो नै बिराद दैबानाबो जाखादोंमोन दाखालि आं नोंथांमोननो दिन्थिखादों वाव नै दैबाना आरो लोगोफोर बेबायदि फ्रेस खांख्राइजों बेबायदि न'नि लकेल फानलुफोरखौ होनो मोननांगौ नै बेफोर फ्रेस फानलुफोरखौ होनानै मोजाङै माने एवनानै बाथोनखौ बानायनांगौ आरो ना लोगोफोर नै बे जाबाय न'नि फानलु बिफां आरो बे फानलुखौ थाइनैसो खानानै होनाय जागोन आरो बिराद थायदों आरो लोगोफोर नै आङो खानानै लाबाय थाइनैसो फ्रेस फानलु न'निनो गोथां फानलु नै थाइनैसो गोमोन आरो बे जाबाय फ्रेस फानलु न'नि आरो बे फ्रेस फानलुखौहाय बै खांख्राइ बाथोनाव होनाय जागोन आरो आङो मैया बावैसो माने न'नि फ्रेस माने बेसरखौ फेरेनानै लाना फैदो थाव बानायनानै लाना फैदो बेसरखौ आरो बे न'नि फ्रेस बेसरजों थाव बानायना लाबोनाय थावखौबो जानाय थाव गुबैखौबो आङो बे बाथोनावनो होनाय जागोन आरो ना लोगोफोर एकदम आं नोंथांमोननो बै थाव फेरेनाय मेचिनखौबो दिन्थिनो होनना सानदोंमोन नाथाय बावगारनानै आं दिन्थिनाय जायासै आरो आं नै फ्रेस फानलुफोरखौ होनानै बानायनोसै आरो ना चलो आरो लोगोफोर नै अरखौ होहांनाय जाबाय नै बेबायदि जोंबाय अराबो जोंदों आरो बेबायदि साराय गुदुङावहा थाव होनानै एवनाय जागोन आरो ना आरो बिराद टेस्टि खालामनानै बानायगोन सानदों आरो आरो बे जाबाय मैया बावैसो बानायनानै लाबोनाय बेसरनिफ्राय माने थाव गुबै आरो ना जानाय थाव गुबै आरो बे जानाय थाव गुबैखौ दिनैनि फ्रेस खांख्राइ बाथोनावहा बानायनाय जागोन आरो मोनसे खोथा गांजेमाखौथ' मोननोनो गैया आं माब्लाबा मोनोब्ला बिराद मोजां मोनसे बाथोन बानायना जानानै नोंथांमोननि सेराव शेयार खालामगोन आरो ना लोगोफोर नै बे जाबाय जानाय थाव गुबै नै टेस्टि जाथारगोन नै बिराद टेस्टि जागोन आरो ना लोगोफोर नै बे जाबाय
खांख्राइनि बाथोन बानायगोन आरोना अराबो जोंगोन जोङा जादों बिराद माने अखानि बोथोरथ' दैज्लांनि बोथोर सानफ्रोमबो अखायानो हाबाय थायो खांख्राइ ओइ नै खांख्राइ फाननानै हाथायावहाय आरो नै बेफोरबादि थाब थाब एरना होनांगौ आरोना नङाब्ला खामलांगोन बिराद नागिरनानै बहुद दिननि उनावसो मोनदों आं खांख्राइखौ माने नागिरबाबो मोननो गैया आरो बेफोरबायदिनो लोगोफोर आरो सानैसो उनाव मोजां मोजां ब्लग लाबोबावगोन बयलार आथिंजों बोरै एवनानै बोरै माने चिकेन लेग पिस बानायनानै जानांगौ आरो बोरै बोरै बायदिसिना अमा बेदरफोरखौ बोरै बोरै खावनानै बोरै बोरै चाटनि बानायनानै बोरै बोरै माबा खालामनानै जानांगौ बेनिबो भिडिअ लाबोगासिनो दं लोगोफोर नोंथांमोनाहै सानफ्रोमबो माने आंनि ब्लगखौबो एसे नायलांबाय थादो नै आरो कालार हमहांबायानो जारोम रोम कालार जाहांबाय बिराद मोजां मोदोमदों आरोना बिराद मोजां मोदोमदों आरो थारैनो नोंथांमोना जानो लुबैदों जानो हागौ जानो लुबैदोंब्ला न'आवनो गामिनि बै दुब्लिफोराव नागिरनानै बेफोरबायदि बाथोन बनायनानै जादो आरोना लोगोफोर नै वाव नाइस स्मेल बिराद गोथाव मोदोमदों बाथोनाथ' तामाम टेस्टि जाथारगोन आरो बेवहाय हागौमानि मस्लाफोरखौ होनो नांगौ जेरै रसुन आरो नोरसिं बिलाइ आरो सामब्राम आरो बेफोरबायदि बायदिसिना गोबां मस्ला दङ जेरै जिरा बेफोरखौबो होनांगौ बेफोरबायदि मस्लाफोरखौ होनानै बाथोनखौ आरो बे जाबाय नोरसिं बिलाइ नै नोरसिं बिलाइ आरो बे नोरसिं बिलाइखौ होनो नांगौ आरोना लोगोफोर बिराद मोजां माने मस्ला आरो बे खांख्राइ बाथोननि थाखाय नै बे नोरसिं बिलाइखौ होनानै एवनाय जाबाय नै बिराद मोजां मोनसे मोदोमनाय फैदों बाबु वाव खांख्राइ बाथोन जागोन ना जाया नों जागोन नोंलाय जागोन नोंलाय जागोन गोथाव मोनो ओंखाम गोजां जागोन ना जागोन खोथिया फुनो हागोन ना हाया नोंसोरलाय आंथ' दुब्लियावसो थांगोन जानानै खोथिया फुनो जागोन ना जाया नोंसोरो आरो खोथिया फुनो थांगोन ना थाङा आंजों थांगोन बास आरो लोगोफोर बे जाबाय मैथा गोखै आरो बे मैथा गोखैजों ओरैबायदि मोनसे खांख्राइनि ओरैबायदि मोनसे माने मैगं जायो आरोना बे मैथा गोखैयावहा खांख्राइ होनानै जुदि सङोब्ला ओरैबायदि मोनसे गोथाव मैगं जायो आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि जाफेराखैबा जाना नायनाय खांख्राइजों मैथा गोखै आरो अनला होयोबा अनलाबो होजायो अनला होयोबाथ' आरो साबसिन जायो बिराद गोथाव मोनसे मैगं जायो आरोना बे जाबाय मैथा गोखै आरो लोगोफोर नै फाइनेलि खांख्राइया थारैनो मोनमारबाय लोगोफोर खांख्राइखौ आं दा बाथोन देनोसै नै आं मोनसे टेस्ट खालामना नायनि बोरै जादों बिराद गोथाव जादों टेस्टि जादों आं गांसे बिदिबा
नै नै लोगोफोर बाथोन जाथारगोन बेयो बाथोन गोथाव मोनसे बाथोन जानोसै आरो ना लोगोफोर जाबाय आरो लोगोफोर नै बिथिंसो देनायमोन ना बिथिंसो देनायमोन हमनोनो हालिया दोनसै खांख्राइ बाथोन नै गोथाव जागोनलै बे बिराद गोथाव जागोन आरो बे खांख्राइ खलथाखौहै ओरै गारनो नांगौ आरो ना लोगोफोर बेखौ गारनानै बेखौ होनांगौ आरो मेजेमखौ होनांगौ बिगुरखौबो देना जानोसै नै बेफोरबायदि मिहि खालामना देनो नांगौ आरो ना एकदम देनानै मिहि जाथारनांगौ नै बेबायदि देनांगौ बिराद मिहि जानांगौ आरो लोगोफोर नै खांख्राइ बाथोनजों बोथिसे गोथाव ओंखाम गोजां जानानै खामानि मावहैनोसै आरो ना लोगोफोर आं बुंदोंमोन ना बेबायदि माने गोथाव मोनसे बाथोनजों माने खांख्राइ बाथोनफोरजों बोथिसे मोनजायोबा माने दुब्लिनि गोब्राब खामानिफोरखौबो मावनो हायो आरो ना लोगोफोर नै फानलुजों बोथिसे ओंखाम जानोसै जादो बाथोना गोथाव जादो बुं बिदि खालाम गोथाव जादो बिराद गोथाव जादो टेस्टि जादो आरो लोगोफोर भिडिअखौ नायना बोरै मोनखो एसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै एसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दायो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ बाय बाय